एसे साननानै नाय लोगोफोर, सासे स्टुडेन्ट जाय सिमां नुयो आरो मोनसे केरियार जाय सैथोखौ नुहैयो। स्टुडेन्टफोरनि आखायाव कपि पेन्सिल बुक थागोन, नाथाय केरियारनि आखायाव नोंनि रेसपन्सिबिलिटिसो। स्टुडेन्टफोरनाव टाइम दं, नाथाय केरियारनि थाखाय डेडलाइनसो। आरो बिसोर मोननैनि गेजेराव गसंनानै दङ नोंनि फिउचार। बेनिखायनो आं सानो जे दिनैनि बे भिडिअ'आ बैसोर बायदि मानसिफोरनि थाखाय एसे हेल्प खालामगोन जायफोर फरायगासिनो दङ, जायफोर कनफिउज जानानै दङ, जायफोर लाइफआव गोदाव सोराव जानानै दङ आरो जायफोर सानगासिनो दं जे लाइफआव आं माबाफोर खालामनो हागोन ना हाया होननानै। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि सानसुमा नार्जारी अफिसियेल इउटिउब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअ'खौ जोबजासिम गोसो होनानै नायलांजोबगोन। मानो होनबा बे भिडिअ'आ जोंनि स्टुडेन्टफोरखौ गावनि केरियार दानायाव एसेबाबो मटिभेट मोनगोन होननानै, एसेबाबो हेफाजाब मोनगोन होननानै आं आसा खालामो। जुदि नोंथाङाबो सासे स्टुडेन्ट, अब्ला बे भिडिअ'खौ जोबजासिम नायलांजोब। जुदि नों केरियारनि फेजआव दङ, अब्ला बे भिडिअ'आ नोंखौ फोजाखांनायजों लोगोसे गोसोबो गुदुं खालामहोगोन आरो लोगोसे नोंनि डिरेक्सनखौबो सोलायनायाव हेफाजाब खालामगोन। थ' होनबा लोगोफोर, जोंनि स्टुडेन्ट लाइफआ मोनसे सिमांनि दुनिया बायदिसो। स्टुडेन्ट लाइफआ मोनसे ओरैबायदि फेज जेराव नोंनि सिमाङाबो फ्रि जायो, नाथाय गाइडेन्सआ बेसेन गोसा जायो। स्कुलाव फरायबा जोंखौ बुङो मोजां नाम्बार लाबो फिसा, होमबासो मोजां कलेजाव एडमिसन मोनगोन। आरो कलेजाव फरायबा जोंखौ बुङो डिग्रिखौ मोजां खालाम फिसा, होमबासो जब मोनगोन। नाथाय बे मोनसे खोथाखौ रावबो बुङा जे डिग्रिया जे मोनसे क्वालिफिकेसनल', बे डेस्टिनेसन नङा। स्टुडेन्ट लाइफआव जों गासैखौबो सोलोंनांगौ जायो। डेफिनेसन, फर्मुला, एन्सारखौ माबोरै होनांगौ बा माबोरै लिरनांगौ। नाथाय बे मोनसे खोथाखौ रावबो सोलोङा लोगोफोर, आरो बे खोथाया मा? डिसिसन लानाय। जों एग्जामनि थाखायल' फरायो, नाथाय गावनि लाइफनि थाखाय, गावनि जिउनि थाखाय जों फराया। एग्जामनि मार्कजों नों गावनि रोंगौथिखौसो सुगोन, नाथाय स्किलनि थाखाय जों जेबोखौनो मावा। आरो बयनिख्रुइबो गिथावनासिन खोथाया मा मिथिगौना लोगोफोर? स्टुडेन्ट लाइफआव जों सानो दासो स्कुल बा कलेज फरायगासिनो दङ, दाबो गोबां सम दंबावो बेबायदि। नाथाय बेबायदि साननाया स्टुडेन्टफोरनि थाखाय जोबोद गिदिर गोरोन्थि लोगोफोर। सासे स्टुडेन्टनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुरा मा मिथिगौना लोगोफोर? फेइलार नङा। सासे स्टुडेन्टनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुरा जाहैबाय कम्पारिजन, मालायजों रुजुनाय। बेनासो 90% मार्क फैदों, बेनासो प्लेसमेन्ट नांबाय, बेहासो स्टार्टआप खालामजेनबाय। आरो बेबायदिनो जों गावखौनो गाव सोङो, आं मानो दाबो एफाउनाव होननानै। दानि जुगाव जोंखौ ससियेल मिडिया आरोबाव प्रेसारसो बारायनानै होबावबाय लोगोफोर, जायनि थाखाय एनजाइटि, सेल्फ डाउट, डिप्रेसन बायदिया लासै लासै गोहोम खोख्लैगासिनो दङ। आरो बेनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव राव, आंजों जेबो जाला। गोसोआव लाखि लोगोफोर, बे मोनसे सेन्टेन्सल', बेयो सैथो नङा। बे मोनसे मेंनायनि रावल'सो। स्टुडेन्ट लाइफनिफ्राय केरियारसिम मोनसे ओरैबायदि फेज लोगोफोर, जेराव सिमां आरो मोगथाङा गावजों गाव सौग्रावलायबाय थायो। डिग्रिया नोंनि आखायाव थागोन, नाथाय कनफिडेन्सआसो थानाय नङा। नों रिजुम खालामफिनगोन थांखांनायफोरखौ, नाथाय क्लियारिटि जानाय नङा। अब्ला बे समाव लाइफआ जोंनाव मोनसे कुइसन सोंगोन, दाना मा जाबावगोन? गोसोआव लाखि लोगोफोर, केरियारा नोंनि मार्क्सफोरखौ सोङा, मा लाबोनो हागोन बेखौसो सोङो। स्किल्स, डिसिप्लिन, कमिउनिकेसन, कनस्टिटुएन्सि, जाय बुस्थुफोरखौ स्कुल कलेजाव जोंखौ फोरोङा, जायनि थाखाय जों गावखौनो सानो आंनि गासैबो सिस्टेमानो गाज्रिसो, बा आङो साबसिननिफ्राय हामसिन नाजाबावनांगोन बेबायदि सानो। नाथाय गोसोआव लाखि लोगोफोर, केरियारा एक्सकिउज होननायखौ एक्सेप्ट खालामा। आरो बे खोथाफ्रा सैथो लोगोफोर। केरियार लाइफ ग्लेमारास जाया, केरियार लाइफ हनेस्ट जाया। बेवहाय रावबो टिचार बा गुरु थाया नोंनि मोजां गाज्रिखौ आसि थुनानै खिन्थानो बा फोरोंनो, नोंनि खामानिया जे पेन्डिं दं बेफोरखौ खिन्थानो। बेवहाय जेबो एग्जाम जाया, स्कुल कलेजफोरनि बायदि पास जाबानो जायो बेबायदि नङा। बेवहाय मोनसेल' रुल दं लोगोफोर, पारफर्म अर पेरिस। थामहिनबा केरियारा लाइफखौ फोरोङो। टाइमनि भेलु, फैसा खामायनायनि खस्थ', रेसपेक्ट खामायनायनि आदब खायदा, आरो बयनिख्रुइबो इम्परटेन्टसिन खोथाया जाहैबाय केरियारा लाइफखौ फोरोङो जे कम्फर्ट जनआ, आराम गोनांआ बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन जायो। जुदि दिनैनि बे भिडिअ'खौ नायनायफोरनि गेजेराव नोंबो सासे स्टुडेन्ट, अब्ला गोसो होनानै खोनासं। नों गावनि फरायनायाव मार्क्सखौ जेसेबां इम्परटेन्ट सानोना, बेनिख्रुइबो इम्परटेन्टसिन नों स्किल सोलोंनांगोन। डिग्रिखौबो नांगौ नांनाया, डिग्रि गैयाबा आजिखालि रावबो नायफिना नंगौ, नाथाय रेसपन्सिबिलिटिया बेनिख्रुइबो देरसिन जानांगोन। रेसपन्सिबिलिटि गैयाब्ला, स्किल गैयाब्ला नोंनि मार्क्स आरो डिग्रियाबो जेरावबो उदायनाय नङा। बेनिखायनो दिनैनिफ्रायनो सोलोंनो नाजा लोगोफोर। कमिउनिकेसन, प्रब्लेम सल्भिं, डिजिटेल स्किल्स, सेल्फ डिसिप्लिन, बेफोरबायदि गोबां स्किलफोर दङ जायखौ सोलोङोबा सेल्फ रेसपन्सिबिलिटियाबो बारायगोन।
सानफ्रोमबो एसे एसे आनकम्फर्टेबल जानो नाजा लोगोफोर। बुजिदोंना? आनकम्फर्टेबल मानो जानो थिनदों? ओंथिया बेसो लोगोफोर, नों रेसपन्सिबिलिटिखौ बुजिनांगोन, खस्थ' खालामनांगोन, सानफ्रोमबो एसे एसे साबसिननिफ्राय हामसिन जानो नाजानांगोन। आरो मोनसे इम्पर्टेन्ट खोथा लोगोफोर, गावनि लाइफआव नों माबाफोर गोरोन्थि मावदोंब्ला बा नोंनि लाइफनि गाज्रि सिचुएसनखौ बेनि थाखायनो बेबायदि जानांबाय आं, बेबायदि सानना गुबुनखौ ब्लेम खालामनाङा। साक्सेसफुल जानाय मानसिफ्रा सार्कामस्टेन्सनि एकर्डिं थांनानै थाया। बैसोर बायदि मानसिफ्रा गावनि डिसिसननि एकर्डिंजोंसो थांनानै थायो। जुदि नों सासे लाइमोन, स्टुडेन्ट, स्कुल बा कलेजाव फरायनाय, अब्ला नों बेखौ साननाङा जे केरियारखौ उनाव नायगोन, दाबो सम दङ। आरो जुदि नों केरियाराव दङ, अब्ला नों बेबायदि साननाङा जे जेबो जानो हानाय नंला, जेबो सोलायनो हानाय नंला होननानै। मिन्थिगौना लोगोफोर, अखानायै सोरांनाय लोगो लोगोनो लाइफआ जोंनो मोनसे गोदान चान्स होफिनो। नाथाय सोंथिया बेसो लोगोफोर, नोंसो रेडि दंना गैया? गोसोआव लाखि, स्टुडेन्ट लाइफआ प्रिपारेसननि थाखायसो जायो, केरियार लाइफआ पारफर्मेन्सनि थाखायसो। जाय स्टुडेन्टफ्रा फेस खालामनायखौ, मोगा मोगि खालामनायखौ सिरियासलि लायोना, केरियारा बैसोर बायदिखौसो रेसपेक्ट खालामो। आरो जाय स्टुडेन्टफ्रा फेस खालामनायखौ वेस्ट खालामोना, केरियारा बैसोर बायदिखौ लेसन फोरोङो। होनबा आं आसा खालामो लोगोफोर, नोंथांमोनाबो दिनैनिफ्राय बेबायदि डिसिसनखौ लागोन। गाबोन बा फैगौ बोसोराव नङा, मा मिथिनो गाबोन बा नेक्स्ट इयारा बेसे गोबावजोंबा फैयो। मानो होनबा स्टुडेन्ट आरो केरियारनि गेजेराव मोनसेल' सोदोबा डिसाइड खालामो, आरो बेनो जाहैबाय नोंनि लाइफ, आरो बेनो नोंनि एक्सनबो। थ' होनबा एसेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे कमेन्ट खालामनानै खिन्थाहर। आरो लोगोसे बे भिडिअ'खौ बैसोर बायदि स्टुडेन्टफोरनो शेयार खालामनानै हो, जायफोर स्टुडेन्ट लाइफआव केरियारनि सोमोन्दै जेबो सानाखै। एसेनोसै लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ फिन लोगो मोनफिनगोन, अब्लासिमहालागै केरियाराव फकास खालामबाय था। गोजोन्थों।